हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ जायनोखि नोंथांमोना आसाम पुलिसनि केन्डिडेट आरो लोगोसे काट अफ बेयाव जों सावरायगोन आसाम पुलिसनि गोबां कामान्डनि बागै कमेन्ट्स फैदोंमोन जे बिनि मोनसे काट अफ दिन्थिनानै आरो लोगोफोर गिबियावनो आं बुंगोन नोंथांमोना जेबो नार्भास जानाङा बे मोनसे एक्सपेक्टेड काट अफसो जोङो सावरायलायनायनि गेजेरजोंसो जों बे भिडिअखौ खालामनाय जादों दा बे अफिशियेलि नङा बे मोनसे आनअफिशियेलि काट अफसो दा ओंखायनो नोंथाङा खम मोनदोंब्लाबो टेनसन जानाङा जिंगासिनो गैया आरो मोनसे मटिभेशन टाइपनि भिडिअ लोगोफोर आं नोंथांमोननो बेयाव दिन्थिगोन जे साइकोमेट्रिक टेस्टनि थाखाय साबैसे केन्डिडेट लेंहरगोन आरो बेनो जाबाय साबैसे क्वालिफाइ जादों दानि सिचुएशनाव कमान्ड पोस्टआव दा नोंथांमोनाथ' मिथिखायो रिलिया दासिमबो सोलिगासिनो दं होननानै ओंखायनो आं नोंथांमोनजों बेयाव मोनसे एडमिट डाउनलड खालामना दिन्थिगोन जे रिलिया माब्ला जोबगोन आरो माब्लासिम जादों दा नायदो लोगोफोर बेयाव उदालगुरि हिसाबै रिलिया दासिमबो सोलिगासिनो दङ आरो दासिमबो बयस एबा जेनेरेलफोरा खारगासिनो दङ आरो लोगोसे हिन्जावफोरा सिगाङाव पस्टपन जादोंमोन अखा हानायनि थाखाय आरो बे रिलिया मेनि 1निफ्राय दङ आरो लोगोसे 6सिम जागोन आरो जेब्ला 7-8 जायो अब्ला एपिआर रिलिया स्टार्ट जागोन ओंखायनो नोंथांमोना दायो जेबो अफिशियेलि काट अफ मोनथ'वा आसाम पुलिस कमान्ड पोस्टआव अके थ' बेखौ आं नोंथांमोननि क्लियार खालामबाय जाहाथे नोंथांमोना गोबां सोंदोंमोन ना जे काट अफ माब्ला मोनगोन होननानै दायो मोनथ'वा दा बे रिलिज जोब्बासो नोंथांमोननि थाखाय स्टेट वाइसआव एबा डिस्ट्रिक्ट वाइसआव काट अफ ओंखारगोन नाथाय आं सानो बे डिस्ट्रिक्ट वाइसआव काट अफ थानो हागौ लोगोफोर मानोना स्टेट वाइस होननाय लोगो लोगो माखासे डिस्ट्रिक्टआव उदालगुरि हिसाबैनो जोबोद खम क्वालिफाइड जादों जायनि जाउनाव स्टेट वाइसआव काट अफ लायोबा थालांनायनि बयबो चान्सआ दङ दा लोगोफोर अखा हादोंमोन बे समावहाय बेनिफ्राय दानिया पस्टआ दङ 2450 भेकेन्सि दङ लोगोफोर कमान्ड पस्टआ बोथ साइड मेल फिमेल अके दा बेयाव स्पर्ट्स पार्सना एसे आलदा काट अफ थांगोन बेनि सायाव नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ मोनगोन स्पेशल काट अफ दिन्थिनाय आं बेयाव जास्ट नोंथांमोननो मोनसे मटिभेशन टाइपनि भिडिअ खालामदों जे जाहाथे नोंथांमोना जायफ्रा फिजिकेल पास जाना दं गासैबो रेडि जानांगौ साइकोमेट्रिक टेस्टनि थाखाय दा बे बाथ्रा बुंनाया बेनो जे जोंहा 1:5 रेशियो लाङोबा लोगोफोर साबैसे केन्डिडेट लेंहरगोन स' नोंथांमोना स्क्रिनाव नायबाय था आं लिरना होदों दा ओंखायनो जोंहा मोनसे बाथ्रा थायो लोगोफोर माखासे नैबे मार्क्सआव नायोब्ला जों मोनदों जे जोंहा फिजिकेलाव हौवाफोरा 80 दङमोन बेनिफ्राय हिन्जावफोरा 60 दङ आरो साइकोमेट्रिकआ मोन्नैबो समान 20-20 दा ओंखायनो जाय नोंथांमोना क्वालिफाइड जाना दङ एसेबां नार्भास फिल खालामनाङा जास्ट नोंथांमोनाहाय फिजिकेल पास जानाय लोगो लोगो नोंथांमोननि खामानिया जाबाय साइकोमेट्रिकनि थाखाय रेडि जानाय अके दा बिदिब्ला जों बेयाव नायनायनि फै माबायदि केन्डिडेट लेंहरगोन जुदि जों सिगांनिखौ नायोब्ला अके बेनो जाबाय गासै पस्टआ 2450 दङ नालाय दा जों 1:5 रेशियो लाङोबा 1:5 रेशियो लाङोबा जोंहा साबैसे केन्डिडेट ओंखारो जों बेखौ नायनांगोन ओंखायनो जाय नोंथांमोना 60 प्लास मोनना दङ एसेबां जिंगासिनो गैया आरो गाहायाव थांदोंबाबो नोंथांमोना जिंगासिनो गैया आं बेयाव नोंथांमोननो मोनसे दिन्थिगोन आरो लोगोसे हिन्जावसाफोरा 45 प्लास मोनदोंबा नोंथांमोना सेफ जनाव थानायनि चान्स थागोन दा बाथ्रा जाबाय क्वालिफाइडआ जोबोर खम जादों कमान्ड पोस्टआव बेखायनो जोङो 2450 भेकेन्सियाव जोंहा 1:5 रेशियो लाङोब्ला अब्ला जोंहा बेसेबां ओंखारो नोंथांमोना बेयाव स्क्रिनाव नायबाय था दा बेसेबांखिनि जुदि केन्डिडेट नांगौ जानायाव जुदि गासैबो बेसेबांखिनि क्वालिफाइड जायाखैबा अब्ला हमना ला 10,000ल' जुदि जोंहा क्वालिफाइड जादोंब्ला अब्ला गासैबो साइकोमेट्रिक टेस्टआव थांनायनि चान्स थायो दा 1:5 रेशियो लाङोबा बेसेबांखिनि ओंखारो 12,250 केन्डिडेट्सखौ लिंहरनांगौ जायो साइकोमेट्रिक टेस्टनि थाखाय दा ओंखायनो जेसेबां जुदि नोंथांमोना 10,000 प्लास जुदि नोंथांमोना 11,000 पास जादोंबाबो गासैबो साइकोमेट्रिक टेस्टआव थांनायनि चान्स थायो नाथाय 12,000नि बारा पास जादोंबासो माखासे काट अफ लानानै माखासेखौ गालांनाय जागोन जुदि 1:5 रेशियो लाङोबा स' नोंथांमोना बुजिदों जानांगौ 1:5 रेशियो लाङोबासो आरो जुदि लाङाबा स' नोंथांमोना आलादा जागोन बाट बेयाव लाङोबा जुदि 10,000 प्लासल' क्वालिफाइड जादोंबा बयबो नोंथांमोना साइकोमेट्रिक टेस्टआव चान्स मोनगोन ओंखायनो जास्ट मोनसे आं नोंथांमोननो मटिभेशन खालामदों जे जाहाथे बयबो रेडि जायो नार्भास खालामनाङा कमान्ड पोस्टआव जायनो नोंथांमोना खाफाल दङ मोननायनि चान्स थागोन जुदि दानि सिचुएसनखौ नायोब्ला मानोना क्वालिफाइडआ जोबोर खम जादों अके थ' सिगाङाव जोबोर खम जादों दा डिस्ट्रिक्ट वाइसआव बेसेबां क्वालिफाइड जादों बे गासैबो उनाव ओंखारलांबाय थागोन नाथाय नोंथांमोना दायो रेडि जानाया जोबोर इम्परटेन्ट काट अफखौ सानालासिनो नोंथांमोना रेडि जानांगौ जे साइकोमेट्रिक टेस्टनि थाखाय थ' बेनिसिम लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ कन्टेन्टखौ मानि थाखाय लाबोदों आरो नेक्स्टआव मोजाङै जुदि जों गासैखौबो एनालाइज खालामनानै जोङो क्वालिफाइड जानायखौ जों नायनानै काट अफ दिन्थिगोन जे हौवाफोरा बेसेबां थांथावना हिन्जावफोरा बेसेबां थांथावना जुदि काट अफ जायोब्ला जायफ्रा 60 प्लास मोननाय दङ स' नोंथांमोना चान्सआ थागोन बारा दा ओंखायनो नोंथांमोना फाइनाल लिस्टआव फैनाया ओरैबायदि जागोन 75निफ्राय 78नि गेजेराव थानायनि चान्स थागोन जुदि आं बुंदों जे काट अफ सोलिबासो नाथाय काट अफ सोलियाबा जोबोर खम काट अफ थांगोन फाइनाल लिस्टआव दा बेनि सोमोन्दै लोगोफोर कमान्ड पोस्टनि थाखाय मोनसे भिडिअ आरो नेक्स्टआव मा हायो आपडेट फैयो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आसाम पुलिसनि बागै